दायो दङ जोंहा बर' बिफाननिनो गाहाय बिबुंथि प्रसान्त बर' सार बिथांखौ आङो बिबुंथिखौ लाखिफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। खुलुमबाय। बयनिबोसिम फुंबिलिनि हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय आरो लोगोसे दिनै जोंनि राङापारा कलेजनि 18थि बोसोरारि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय फोरबो 18th Annual Freshman Social organized by the Boro Students Literary Society आरो डिपार्टमेंट ऑफ बरो बेनि जानानै दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि चीफ गेस्ट डक्टर दुमुथाव बसुमतारी बिथांजों लोगोसे फैफानो हानाय बिथांनि लोगो आलासि आरो लोगोसे जोंनि गियान विकास जुनियर कलेजनि प्रिन्सिपाल बिथां जोंनि बर' डिपार्टमेन्टनि आंनि कलिग रदि ब्रह्म अनसुमै बसुमतारी रितेन बसुमतारी आरो जोंनि सेन्ट जेभियार्स कलेजनि एसिस्टेंट प्रफेसर मखथां आरो लोगोसे all senior students and all super senior students बिनिफ्राय फरायबाय थानाय आंगोनि फरायसाफोर आरो गोदानै एडमिशन लाफैनो हानाय गोदान फरायसाफोर आरो लोगोसे राङापारा कलेज स्टुडेंट्स यूनियननि लीडार्स बिथांमोन आं गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आङो बर' डिपार्टमेन्टनि जानानै बरायनानै लाबाय। सेल्फिफोरखौ एसे दोनथ'दो बेनिफ्राय आलासि बिथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा नोजोर होनो थिनदों माने खावलायनो लुबैदों बे जाहैबाय जे जोंनि राङापारा कलेजानो जाहैबाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बयनिख्रुइ बांसिन बर' स्टुडेन्टफोरा फरायनाय कलेज आरो बे कलेजनि जारिमिना जोबोद गोग्गाथाव। बे बर' डिपार्टमेन्टखौ थांनाय 2004 आव गायसनजेननाय जादोंमोन आरो बे समाव गासै जोंनि कलेजाव बर' स्टुडेन्टनि अनजिमाया 18ल'मोन। आं जेब्ला बे कलेजाव सासे एसिस्टेंट प्रफेसर हिसाबै जइन जादोंमोन बे समाव जोंखौ एसिस्टेंट प्रफेसर बुङामोन, जोंखौ लेक्चारार होननानै बुङोमोन। 2006 सननि उनाव जोंखौ एसिस्टेंट प्रफेसर होननानै बुंदों। दा बे समाव 18ल' बर' स्टुडेन्ट दंमोन बे कलेजाव, only 18 स्टुडेन्ट आरो 18 जन स्टुडेन्टनिफ्राय दिनै 40% टोटल एनरलमेन्टनि 40% स्टुडेन्टआ जोंनि फरायसाफोर। थामहिनबा सिंगल कमिउनिटी हिसाबै जोंनो बयनिख्रुइ बांसिन आरो बे कलेजाव फरायनाय आरो फोरोंनायनि जारिमिना जोबोद देरगाथाव। जोंनि स्टुडेन्टआ गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव डिग्रीआव फार्स्ट क्लास पास जानो हादों। गोदो गोदाय माने आवगायनिमोनब्ला गोल्ड मेडेलिस्ट होननानै बुङो, दा बे मेडेलफोरखौ उठायना होबाय, रेंकल' होदों दायो, थेवबो फार्स्ट क्लास पास मोननो हादों। डिब्रुगढ़ इउनिभार्सिटियाव फरायहैनानै जोंनि पास आउट जानाय स्टुडेन्टआ फार्स्ट क्लास पास पजिशन मोननो हादों आरो एभारेज पास जानायनि पार्सेन्टेजाबो जोंनि स्टुडेन्टफोरनानो बांसिन। दिनै जोंनि बारग' स्टुडेन्ट रितेन बसुमतारी बेहाय सासे एसिस्टेंट प्रफेसर जोंनि बर' डिपार्टमेन्टनि, जोंना मुगथां जोंनि एक्स स्टुडेन्ट बियो दायो सेन्ट जेभियार कलेजनि बर' डिपार्टमेन्टनि फाउन्डार आरो डिपार्टमेन्टनि हेड आरो जोंनि स्टुडेन्टफोरा जेरावबो दिनै साख्रि मोनदों, खामानि मावनो हादों। बे ओनसोलनि गंसेल' जौसिन फरायसालि
आरो गुबुन डिपार्टमेन्टफोराव गुबुन कलेजफोराव इभेन जि बोसोरारि प्लेसमेन्ट ससियेल प्रग्राम खुङो बेनिसेबो जोंनि खुंनाया एसे सामथिं स्पेशल सामथिं डिफरेन्ट देन देम वाइ बेयाव नायदो बेहाय मोनसे मट' लिरनाय दङ मोनसे थांखि दङ प्लेसमेन्ट ससियेल प्रग्रामाव सरासनस्रा कलेजफोराव मा जायो गोजोनथाव बाथ्रा जोंहा बेहाय दरं कलेजनि स्टुडेन्ट फैदों दिनै तेजपुर कलेजनि स्टुडेन्ट फैदों एल'केडि कलेज ढेकियाजुलिनिफ्राय स्टुडेन्ट फैदों सेन्ट जेभियार्सनिफ्राय फैदों आरो माखासे जुनियर कलेजनि स्टुडेन्टफोर बेहाय दं आरो जों बिथांमोनखौ मानि थाखाय लेंहरदों फै जोंनि कलेजाव प्लेसमेन्ट ससियेल प्रग्रामखौ नायफैदो नोंसोरबो बाहागो लाफैदो जेन बेनिफ्राय नोंसोरो गोदान मोनसे बाथ्रा सोलोंनानै थांनो हायो आरो जोंनि स्टुडेन्टफोरखौबो लेंहर जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्राबो नोंसोरनिफ्राय माबा मोनसे सोलोंनानै फैनो हाथों आरो सिन्स स्टाब्लिशमेन्ट जोंहा मोनसे ससाइटि दङ बर' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटि जोङो कलेजनिफ्राय फर्मेल पारमिसन मोननो थाखाय जों डिपार्टमेन्टनि लेभेलखौ लगायो किन्तु इट इज नट अनलि ए डिपार्टमेन्टेल प्रेसार्स बियो जाहैबाय साइन्सआव फरायनाय आर्ट्स माने फरायनाय आर्ट्सनि गुबुन गुबुन साबजेक्टफोराव डिपार्टमेन्टफ्राव फरायनाय आरो कमार्सआव फरायनाय बे गासै बर' स्टुडेन्टफोरनि मोनसे कमन प्लेटफर्म बेहाय गासिबो दं आरो जोंनि थांखिया जाहैबाय बेहाय लिरनाय दं मट'आव टु बिल्ड ए बेटार ससाइटि मोनसे साबसिन समाज दानाय आरो बे समाजा फरायसाफोरनि समाज बे समाजा लाइमोनफोरनि समाज आरो बे लाइमोनफोरा मोजां जायोब्लासो जोंनि भबिष्यतआबो मोजां जागोन दिनै नोंसोर स्टुडेन्ट गाबोन नोंसोरो गार्जेन जाहैगोन गाबोन नोंसोरो सिटिजेन जाहैगोन गाबोन नोंसोरो लिडार जाहैगोन गाबोन नोंसोरो गावनि जिउखौ दैदेननांगोन गाबोन नोंसोरो नोंसोरनि न'खरखौ दैदेननांगोन नोंसोरो गाबोन जोंनि हारिखौ दैदेननांगोन गाबोन नोंसोर जोंनि समाजखौ दैदेननांगोन गाबोन जोंनि हादरखौबो नोंसोरनो दैदेननांगोन दा बेनिखायनो टु बिल्ड ए बेटार ससाइटि आरो बेहाय जोङो आं गाव बर' साहित्य सभानि लिडारबाबो बर' साहित्य सभानि मानसिखौ बेहाय लेक्सार होनो लेंहराखै लेंहरबोखायाखै आं सिगांनिफ्राय एबसुनि लिडारफोरखौबो लेंहराखै जोङो कारन बिसोरनि लेक्सारखौ नोंसोरो गामियाव ओनसोलाव आन्सलिकआव डिस्ट्रिक्टआव सेन्ट्रेलाव खोनासंनो मोनबाय थायो जों बेहाय स्पेसियेलि ओरैबायदि मानसिखौ जों सायख' लेंहरो जायफोरा नोंसोरनि थाखाय आदर्श जानो हायो जायफोर मानसिया नोंसोरनि थाखाय आइकन जाथावथाव जायफोर मानसिनि मावनाय आरो बुंनायखौ जाहाथे नोंसोरो फल' खालामनो हायो देग्लाय जोङो गोमोथाव डक्टर गोमोथाव बसुमतारीखौ लेंहरदों बियो सासे एक्टरबो एक्टिंबो खालामो बे मिउजिकनि बेलायाव जोबोद आखा फाखा मानसि आरो एकाडेमिशियान अभारअल बियो जनता कलेजनिफ्राय डिग्री कमप्लीट खालामदों बिनि उनाव पलिटिकल साइन्सआव बियो कलिंग इउनिभार्सिटिनिफ्राय बियो MA खालामदों बिनि उनाव चेन्नाइनि मोनसे इउनिभार्सिटिनिफ्राय बियो PhD खालामदों हि इज एन एकाडेमिशियान आरो बियो गोबां नेशनेल आरो इन्टारनेशनेल एवार्ड मोननो हाबाय APJ आब्दुल कालाम एवार्ड आम्बेडकार एवार्ड नेशनेल स्कलार्स एवार्ड जेसेबां टेलेन्टेड एवार्डफोर दङ नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल लेभेलाव गोबां बेखौ बिथाङा मोननो हादों बेनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय बिथांनि बेबायदि फरायनो हानाय मानसि एवार्ड मोननाय मानसि इन्डियायाव बायबुरुस मोनगोन जोंना बर'फोरनावबो मेल्ला दङ किन्तु वाइ हि इज डिफरेन्ट बियो मानि थाखाय डिफरेन्ट जाय बाथ्राखौ जों सरासनस्रा इगनोर खालामो जों गोसो होआ बे बिथिङाव बियो गोसो होदों बे बिथिङाव दिनै बे खामानि मावदों आरो बेनिखायनो बे दिनै बर'नि गेजेराव मुंदांखा मानसि जानो हादों जे बर'नि दामग्रा देग्रा जों खाम सिफुं सेरजा जथाखौ लानानै गिदिंलाबायनो लाजियो दामनो सोलोङा जों दा करास खनदों बिराद मोजां करास हारिनि हारिमुखौ जों लाखिनांगोन होननानै ट्रेकआवसो खनदों जोंहा दा बेहाय खाम दामनो होयोब्ला सिफुं दामनो होयोब्ला जानाय नङा ओंखारनाय नङा लाइमोनफोरा
कलेज फरायबाय माने बेफोरखौ जेबो सोलोंनांला कलेज फरायबाय माने इउनिभार्सिटि फरायबाय माने बेखौ जों मिथिनो नांला सब मालायनि सायाव मालाया रोंनांगौ मालाया दामनांगौ मालाया दिन्थिनांगौ but he is such a person who has choose to do his research on सेरजा बर'नि मोनसे दामग्रा बेसाद आइजें बिनि सायाव बियो रिसार्च खालामदों दिनै बिनि गुबुन गुबुन डेभेलप बिथिङाव बेखौ मडिफाइड खालामनो हादों आरो बियो अकल बर'फोरनि गेजेराव मुंदांखा जादों बे नङा बे सेरजाखौ दिनै सिनायथि होबाय जे बर'नि बियो असे दामग्रा आगजु मोनसे आरो बेजों मुलुगनि साबसिन हामसिन दामग्रा आगजुफोरजों जुजिनो हाथावथाव बेखौ दिनै मुलुगाव गायसननो थांगासिनो दं दाखालि क'क्राझाराव इन्टारनेशनेल पएट फेस्टिवल जादों बेहाय देशनि गोबां खना खनलानि खन्थाइगिरिफोर फैदों फरेननि खन्थाइगिरिफोरबो अनलाइनजों बाहागो लादों बेहाय गोमोथावा सेरजा दामनानै बयखौबो सोमोनांहोनो हादों दा बेनो जोंनि देग्लायनि आइकन आलासिया बियो बिथाङा बिबुंथिबो लाखिगोन बिथाङा दामनानैबो दिन्थिगोन आरो आं आसा खालामदों बिनि उनाव जोंनि कलेजनिफ्रायबो खमसे खम 10 जन ओरैबायदि स्टुडेन्ट ओंखारगोन जाय स्टुडेन्टफ्रा न'आव सेरजा दामनायनि सरसाखौ गाबोननिफ्रायनो खालामसिगोन बेबायदि थांखिनाय जादों बेनिफ्राय गुबुन फ्रेसार्सफोराव जों नुयो फोरोंगिरिफोरनि दबथायनाय डमिनेन्स किन्तु जों हगारनानै होदों जोंना आफादगिरिया जिरायनानैसो दङ आफादगिरिनि बे मेलखौ जागायजेनबाय होननानै जोंबो नायगासिनो दं जोंनि गासै हाबाफारिखौ स्टुडेन्टफ्रानो कन्डाक्ट खालामदों बेफोर साजायनाय बेफोरखौ एरेन्ज खालामनाय बे गासैबो टटेल क्रेडिट गोज टु द स्टुडेन्ट्स आरो जों स्टुडेन्टफोरखौ फोरोंदों जे लिरनाय फरायनायनि अनगायैबो नोंसोरो मोसानांगोन नोंसोरो मेथाइ खननांगोन नोंसोरनि सेल्फ इन्ट्रडक्सन होनांगोन आरो नोंसोरो स्पीच होनांगोन एंकरिं खालामनांगोन बिराद मोजां साजायनांगोन आलासिफोरखौ बरायनांगोन मोनसे डिसिप्लिन मेंटेन खालामनानै हाबाफारि खुंनांगोन बियो बिसोरनि थाखाय ग्रेट अपरचुनिटि जाय अपरचुनिटिखौ जों राङापारा कलेजा साबसिन हामसिनै होनो हादों होननानै जोंहा फोथायनाय दं दा बारा बुंलाङो अल जुनियर स्टुडेन्ट्सफोरखौ आङो डिपार्टमेन्टआव बरायनानै लाबाय डिग्रीनिखौबो हायार सेकेन्डारिनिखौबो आरो मोनसे निउ थिं फैगासिनो दं जों बिराद मोजां फरायनांसिगोन नेशनेल एडुकेशन पलिसि NEP 2020 दा बाहाय जासिगोन आं मैयासो फैदों कारिकुलाम फ्रेमवर्कनिफ्राय दा बे कारिकुलाम फ्रेमाव मा जादों बिराद बुरजा साबजेक्ट जासिगोन दा मैया रायलायदों जे मा खालामनो बेयाव बुंदों अंकआनो गांनै जागोननो दा हाई स्कुल लेभेलावनो मोनसे सानखान्थिया जाहैबाय जायफोरा जास्ट पास जानो थाखायल' फरायगोन ओमफ्राय सोरबा दस्रा दस्रि डिसिप्लिनाव थांगोन आरो गांसे सानखान्थि बिजाबा जागोन जायफोरा अनलि साइन्स लानानै फरायगोन बा इन्जिनियारिं लाइनाव थांगोन बिसोरनि थाखाय बेबायदि प्रत्येक साबजेक्टआनो ओरैबायदि जासिगोन दा बिनि माने भेराइटिस थागोन पलिटिकल साइन्सआनो दस्रा रोखोमनि पलिटिकल साइन्स थागोन मेथ्सआ दस्रा थागोन इंलिशआ दस्रा थागोन अपसन थागोन दा बेबायदि चेलेन्ज फैगासिनो दं दा स्टुडेन्टफोरनि सायाव माबा जागोन जे स्टुडेन्टआ माखौ फरायगोन बे चइस बेस जागोन नोङो सानखान्थि गोरलैखौ फरायगोन ना सानखान्थि गोराखौ फरायगोन गोब्राबखौ फरायगोन गासैबो अपसन थागोन ओमफ्राय सिगां मा जायोमोन सासे स्टुडेन्टआ राङापारा कलेजाव BA फार्स्ट सेमिस्टारखौ फरायबाय मानिबा कारनाव कलेज गारबाय नेक्स्ट इयाराव बे दरं बा तेजपुर कलेजाव एडमिशन लाहैबाय अब्ला बे कलेजाव 1 बोसोर फरायनाया ओरैनो थाङोमोन दायो खिन्थु ओरैनो थांनाय नङा स्टुडेन्ट क्रेडिट बैंक खुलि जागोन दायो ओमफ्राय बे कलेजाव बोसोरसे फरायबाय नालाय बिनि क्रेडिटआबो बिनि एकाउन्टाव जमा जाना थागोन बे सेकेन्ड इयारखौ दरं कलेजाव फरायबाय बिनि एकाउन्टआव बे मार्क्सआ थांगोन थार्ड बे इयारखौ बे तेजपुर कलेजनिफ्रायबो ग्रेजुवेट जानो हानाय बेबायदि अपसन थागोन दा बेफोरनि फारसे जों थांगासिनो दं बिराद कम्पिटिटिभ ओमफ्राय नोंसोर खिन्थु फांफुं फरायोब्ला दायो अनलि पास जानो हागोन किन्तु उनाव हायार इडुकेसन लानो हानाय नङा ओंखायनो नोंसोर सिरियासलि फरायनांगोनबो
दा बे बाथ्राखौ बुंबाय आरो बेखौनो बुंनानै बरायनानै लाबाय आंहा फोथायनाय दं नोंसोरो बहुत मोजां मानसि जानो हागोन आरो जोंहा कलेजाव मोनसे ट्रेडिशन दङ बे ट्रेडिशना जाबाय जों रावखौबो नागारा जों बयखौबो बरायो जों सिनियरफोरखौबो नागाराखै दाबो नागाराखै डिब्रुगढ़ इउनिभार्सिटियाव जोंहा गोबां स्टुडेन्टआ देग्लाय एडमिशन मोनदों एमए आव मेजरिटिया जोंनियानो खोमाना डिब्रुगढ़ इउनिभार्सिटियाव सनालिया जोंनि कलेजनि फार्स्ट हिन्जावसा जीएस मोन आं आसा खालामगोन इउनिभार्सिटियाव जीएस जानांगौ हायोबा आरो जीएस जानो हायाबाबो डिआरथ' जाथारनांगौ डिपार्टमेन्टेल रिप्रेजेन्टेटिभ जाथारनांगौ नङाब्ला मानिथ' एथ' जोथोन लानानै थिनहरनाय आरो दिनै जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटियावबो दं गुवाहाटी इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफ्रा सफैनो हायाखै जोंना मुगथां मोना गुवाहाटी इउनिभार्सिटि एबसुनि नों जीएस मोन ना माबाया नामा गन्दगल जाबाय थादों हा खोरोमदावा जोंनि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि एबसुनि जीएस मोन लिडारशिपआ बिसोरबो लानानै फैदों जोंनि मोनसे परम्परा ट्रेडिशन दङ दिनै जिन्टुआ कलेजनि जीएस नेक्स्टआव इउनिभार्सिटि थांनांगौ बेथ' स्ट्रं मेनबो पावार लिफ्टिंआवबो बियो हायो मोदोमा फिसा फिसा जानो हागौ गल्ड मेडेलिस्ट जों बेबायदि बायदि बिथिङाव जों आसा खालामदों जों सिनियरफोरखौ नागाराखै बिश्वआ हनै पलिटिकेल लिडार जाबाय गोदो सतियाव सेकेन्ड पद्म होननानै बुङो बिसोरखौ जों नागाराखै आरो बिसोरबो जोंखौ नागारनो हाया जों आसा खालामदों बिदिनो सोमोन्दोआ अराय जाहाथे मोजां जानानै थाङो माने जोंहा सिनियर सुपार सिनियर कारेन्ट स्टुडेन्ट एकदम जुनियर स्टुडेन्ट जों बेहाय दिनै मोनब्रैसो जेनेरेशन दङ आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैबाय दे आंनि स्टुडेन्टआ रिटेन बेहाय दं फार्स्ट जेनेरेशन रिटेननि स्टुडेन्ट सानसुमा दङना आरो सानसुमानि स्टुडेन्ट बेहाय जे एंकर खालामबाय थादों बिसोरो थारमाने जोङो टिचार स्टुडेन्टनि जेनेरेशनानो मोनब्रैसो दङ मोगथांनिबो गोबां स्टुडेन्ट दंना बेहाय मोगथाङाबो आंनि स्टुडेन्ट आरो मोगथांनि स्टुडेन्ट गोबां बेहाय दा दङ आरो बिसोरनि स्टुडेन्टफोरबो दङ बेयाव जोङो आं मिथिनायाव दा अलरेडि 5th जेनेरेशन जों बेहाय दं आरो फोरोंगिरि आरो फरायसायानो मोनबा जोलै बेहाय दङ आरो बेबायदि जेनेरेशन थानाय डिपार्टमेन्ट आरो कलेज मोननाया गोब्राब जायो दा बेनिखायनो जों इउनिक जों आलादा आरो जों साबसिन होननानै गावखौ जों बुंनो सानो दा फै आं नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय आरो दा उननि हाबाफारिखौ दैदेननो थाखाय एंकरफोरखौ खावलायबाय गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय सारनिसिम दायो दङ जोंहा दासो नुजाथिफैनो हादों जोंनिनो इउनियन बडिनि लिडार्सफोर